যতন খুনুমখা তিনি লুকরনি বুসকাঙ্গ মা ফাইমানি কারণ কে হাই তিয়ারি মাইরাঙ্গ তিনি তৈপ্রা মথানি সাপোর্টার রক বরক ম্যাডাম পাতাল কিনা জমা দিয়ানো গুবেক नै फ्लैग कसम तुयै लामाव गेदारिं आसक लायखा आं बरकनो सानानि मुसुगो तिनी भारतीय जनता पार्टीनि फाउंडेशन डे आ जागाव पुरा भारतबर्षवनो तिनी भारतीय जनता पार्टी तिनी फाउंडेशन डे हहम ददम खलायै आसाइमानि सान पालायलायै दं फिया आ दिनो तैप्रा मथानि सापुतार तियारि माइरां बाजार तिनी पाताल किना गुबेक नै फ्लेप कसम तैयै तिनी उराम उराम लामो बाचालायखा फिया तिनी तियारि माइरांगो मैडम पाताल किना फुसि फाइया तुमानि कारनै बरक तिनी आ तियारि माइरांगो बरक रिसाम कसम तैयै पाताल किना गुबे खलायना नांखाना आ जागाव स्राय स्राय नुकजागो तैप्रा मथारनि सापुतारनि थानि बरक भारतबर्षनि खिलाफ बाचामानि क्लायो दिनिनि रक आ फ्लेप कसम तैमानि तमा फुनुकमानि क्लाय इन्डियानि भारत माता न अपमान खाइमानि क्लायो दिनि हाय सालो हायनि बागिनर नां हनो निरकंखा देशद्रोहिनि जागा बर जागा अफगानिस्तान पाकिस्तान हाय गसिनि रक थां थाइख्लायो हायनि बागै निरक तैबो अर्गेस्टा हहम ददम मोसालायै तंदि अर्गेस्टा खलायलाय तंदि फिया जतय निरक अर्गेस्टा खलायलाय हहम ददम तंग्रो आसक दायतिनो निरक कमलानि लामा थांगै तंगौ तैप्रा मथा दगिया ते कयेक दिन बिसिंनो तैप्रा मथा कयेक मास बिसिंनो तलक खलायै कमलनानि थांगै तंगौ ते आंपने नकक थाइसा सोंनानि मुसुगो निरक साका मैडम पाताल किनानो एनआरसी केस रो रांखांगो हनै निरक 8 बছর मैडम पाताल किना जमातिया मैडम 8 बছর रमै सामुं खायै तंफ्र निरक 8 घंटा दे बनो सुबाखा 8 घंटा दे निरक बनो सुबाखा 8 घंटा दे निरक बनो लगे रखा मासाफानो लगे रनायख्रै तिनी आं हाय राजकुमार जमातिया हाय तिनी सामुं तांचानाय हाजिरा खायसानाय बुइनि आरो यागो नखायसानाय बरकसे खक्सा खगनै खलै हिंरावै तंगौ तिनी जे एनआरसी केस खायफ्रो मैडम पाताल किनानो रां रवै जुबावै एनआरसी केस खायरनाय बनो जुबावै तंनाय तिनी जतनो बनि लगे तंगै बीजेपी ओ जतनो सामुं तांगै तंगौ बीजेपी नि कार्यकर्ता अंगै तिनी सामुं तांगै तंगौ निरक बाहा निरक तंमों निरक बो मैडम पाताल किनानि जदि बरक अंगै तंखांखे तिनी निरक बो बीजेपी ओ नो ओंखामो निरक रां खक्सामुं रवै तंखांखे आं राजकुमार जमातिया न रां किफिल रन बगि रेडी तंगौ फिया निरक बो रेजिस्टार नाम्बार 30,000 तंग बो प्राइमारी नि बरक बो डिविजन नि बरक बनबो निरक प्रुफ मा फुनुक फायनाय दिनि तैप्रा मथानि लेदार नां स्राय स्राय सानानि मुसुगो निरक देशद्रोहिनि सामुं तांगै तंगौ मथानि सापुतार रक उनु सामुंख्रै जेफ्रा तैप्रा रायजोआव प्रधानमंत्री फाइफ्राबो निरक बेलुम कस खाबै उरि रलायबो तिनी सार एनसी देबरमा बक तागारजनाव थांफ्राबो बनो फ्लेप कसम तैयै गुबे खनलायबो दिनै हायनो हाय
তিনি এপ্রিল 6 তারিখ ভারতীয় জনতা পার্টিনি ফাউন্ডেশন দেও বহাইनो भारतीय जनता पार्टी त्रिपुरा प्रदेश नि सभापति भाई प्रेसिडेंट मैडम पाताल किना जमातियानो हाय एरें एरें गुबेक नै बरनि बर फिया मैडम पाताल किना खेतियारि माइरां एरियाव फुसफाइया आगरतलाव सि बरे लिखाइ दंगो आजराव दिनि निराव गुबेक लाइमानि दिनि निराव फ्लेप कसंते लेमानि आरो जागानो स्राय स्राय नुजागो निराव खुखा देशद्रोही भारतनि खिलाफ भारतनि संविधाननि खिलाफ कक सामानि बागै निरवनि बागै जे आइन दंमोनि भारतनि आइन दंमोनि न नेथानि थेफाजांनाय हानि बागै आं दिनै न लुकरनि बुसकांगो नुकजागानि बागै कक सानानि बागै दिनै स्राय स्राय गबै बम दालार बम सायखनारननि बागै मा फायखा जतन खुलुमखा।